खारन खामानि मावनायासो बयनिख्रुइबो देरसिन खुगानिख्रुइ खामानि मावनाया देरसिन खुगाजों स्पिच होनानै गोदै गोदै स्पिच होनानै नंखाय बाखाय स्पिच होनानै बिटिसिनि रायजो राजाखौ रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनानै बिटिसि सालायनायखौ जों गुरुत्व होआ गणतन्त्र देशआव बा भारत गणतन्त्र देशआव पार्लियामेन्ट भट हाउस आरो भारतनि जेसेबां देशफोर दङ बे देशफोराव लवार हाउस आरो आपार हाउस जेला जुथुमनाय जायो बे जुथुमनायनि जिथु परम्परा बेवहाय जिथु कुइसन रायजो राजानि अभाब अभियोग दुखु दाहा आरो परामर्श बे परामर्शखौ सन्मान होनानै प्रथम हाबाफारियानो कुइसन आवार जायो दिनैहाय जोङो नुबाय जिथु माने गणतन्त्रआव बेनो प्रथम घटना जागोन जि घटनाया दिनै गणतन्त्रखौ अपमान खालामबाय बिटिसि एसेम्ब्लिया दिनै सारा भारतनि जिथु सेसन जनायनि जिथु परम्परा सोलिबोनाय बे सोलिबोनायखौ दिनैहाय माने अपमान खालामबाय होननानै जों सानो एसेम्ब्लि सेसन बा पार्लियामेन्ट सेसनाव जेब्ला गभर्नर बा प्रेसिडेन्टआ देशनि प्रधान मन्त्रिया राष्ट्रपतिया जेला सेसनाव थाङा अब्ला कुइसन आवारानो प्रथम प्रायरिटि रायजो राजानि जिथु अभाब अभियोग बेखौ सन्मान होनानै प्रथम कुइसनखौनो माने होनाय जायो आरो बे कुइसन आवारावनो माने जिथु रुलिं सरकार बे रुलिं सरकारा देशनि ओनसोलनि गासैबो सुखु दुखु आरो अभाब अभियोगखौ मोनथिनो हायो हे गतिके जिथु गणतन्त्रनि सेसन जनायनि जिथु परम्परा बे परम्पराखौ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिसिनि MCLA नि जिथु स्पिकार बे स्पिकार बिथाङा अपमान खालामदों बिनि प्रतिबादाव जोङो सेसनखौ एबसेन्ट खालामबाय आरो गणतन्त्रखौ जोङो बिसास खालामग्रा आरो गणतान्त्रिक पद्धतिजों जोङो सेलेक्ट खालामनानै बा दैथाय हरजानाय साफा साफा प्रतिनिधि हिसाबै जोङो गणतन्त्रखौ रैखा खालामनो थाखाय गणतन्त्रनि जिथु परम्परा बेखौ रैखा खालामनो थाखाय जोङो एबसेन्ट खालामदों कुइसन आवाराव जों जिरायगोन जोङो दिनै जिथु बाजेट स्पिच चिफनि जिथु माने बाजेट स्पिच बेसो प्रायरिटि मोनदों सेसना सोरनिबा स्पिच सोरनिबा बक्तब्य बे प्रायरिटि नङा बे सेसनाव बिटिसि ओनसोलनि सुख दुख मावनो लानाय आरो मावनो हानाय मावनो हायै अभाब अभियोगखौ लानानै बेवहाय सावरायनाय जायो दिनैहाय बेफोरखौ गुरुत्व होआलासेनो दिनै सासे जिथु माने बिटिसिनि चिफ बिथांनि चिफआसो टप प्रायरिटि मोननायाव जों दुखु मोननाय फोरमायदों जोङो बिथांनि स्पिच जोबोब्ला जों निस्सय थांगोन निस्सय जिरायफिनगोन किन्तु जोङो बिथांनि स्पिचखौ जोङो गुरुत्व होआखै खारन खामानि मावनायासो बयनिख्रुइबो देरसिन खुगानिख्रुइ खामानि मावनाया देरसिन खुगाजों स्पिच होनानै गोदै गोदै स्पिच होनानै नंखाय बाखाय स्पिच होनानै बिटिसिनि रायजो राजाखौ रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनानै बिटिसि सालायनायखौ जों गुरुत्व होआ बिटिसिनि थाखाय खामानि मावनांगौ बिटिसिनि थाखाय सान्थिनि खामानि मावनांगौ बिटिसि ओनसोलनि जिमान जाति जनगोष्ठी दङ बिथांमोननि गासैबो जातीय समस्याफोरखौ गुरुत्व होनानै जोंनि अभाब अभियोग दुखिया आबाद मावनानै जाग्रा खामानि मावनानै जाग्रा श्रमिकफोरनि खोथाफोरखौ खोनासंनानै गासैबो हाबाफारि लानानै खामानि मावनायखौसो जों गुरुत्व होयो ओंखायनो जोङो दिनै बे एसेम्ब्लिनिफ्राय दसे सम जोङो जानगाराव थादों बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां
किरेन एन्टारप्राइज जेराव नोंथांमोनहा मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्शा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि बबानिपुर लामायाव थानाय बे किरेन एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक ई-रिक्शा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।